हाँ, क्या है? किसी का पर्स है। शायद ये पर्स इसका है। हेलो, एक्सक्यूज मी। हाँ, एक्सक्यूज मी, शायद ये आपका पर्स है। ओह हाँ, गिर गया होगा। पता नहीं कैसे गिर गया। हाँ, कभी कभी हो जाता है। थैंक यू सो मच, यू वेलकम। आप नहीं होते तो मेरा पर्स ऐसे ही रह जाता गिर के। आप क्या इधर नए हो? आपको मैंने पहले कभी देखा नहीं। हाँ, नया हूँ। ओह, मैं भी यही सामने में रहती हूँ। ओह हाँ, मैं भी उस गली में रहता हूँ। ओह, वो दूसरे वाली गली से जो थोड़ा रास्ता सुनसान है ना, छोटे वाले रास्ते वाला गली ना? हाँ हाँ, वही। आप बहुत ब्यूटीफुल हो। क्या आप असम से हो? ये क्या आपका ट्रेडिशनल ड्रेस है? ओह हाँ, ये हम लोगों का ट्रेडिशनल अटायर है। ओह, इट्स ब्यूटीफुल। ये ड्रेस कितना सुंदर लग रहा है आप पे। आप कभी असम गए? नहीं, मैं असम तो नहीं गई, लेकिन मैंने मोबाइल पे देखी थी, इसलिए मैंने पूछा। बहुत खूबसूरत है आप लोग का ड्रेस। हाँ, थैंक यू। शॉपिंग करने गए थे आप? हाँ, वो मेरे राजा का। हाँ, और मतलब मेरे बेटे का वो परसों से ना स्कूल खोलेगा, तो कुछ सामान लिया है मैंने, वही खरीदने आया था। टिफिन, बोतल, ये सब। ओह ठीक है, फिर मिलते रहेंगे, आसपास ही रहते, कभी मुलाकात हो जाएंगे फिर से। हाँ ठीक है, हाँ बाय। ओ हाँ, आपका नाम क्या है? जी, सुदेम बोरो। क्या सुदम? नहीं, सुदेम। सुदेम, सुदेम। ओ हाँ, सुदेम। हाँ, और आपका? ओह, मैं माई सेल्फ लाली, लाली तिवारी। लाली तिवारी, ओ हाँ ठीक है। ठीक है, फिर मिलते हैं, बाय बाय। मानसिया मोजांथारमोन रायज्लायनायफोरा, बे नङाब्ला पार्सआ दिनै थालांगौमोनानो आंना। बेफोर जायगायावबो मोजां मानसि थायो, जोंफोरनि बायदिनो। इसिबां सम जाबाय फैनाया, बेनि रावबो मानसिजों रायज्लायफेराखैमोन आं। जों साननाय बायदिबो नङा, बेफोरावबो मोजां मानसि थायो। बाबा फैदों, बाबानि माथो खोनादों। औ, नोंसा बाबाया फैदों, नोम्मादैजों रायजादोंनो। नोम्मादै? सोर नोम्मादै? नोम्मादै आरो नोंहा आगैबो दंना, मादैबो दङ, आगैबो दङ नोंहा। आंना बुरजा माने मादै दङ नामा? फामे मादैबो दङ, इ मादैबो दङ, आरो दंबावो गामियावबो मादै माबायदि? बुरजा मादै। औ। होनबा मादैया बुरजा दङबा आगैयाबो बुरजा नामा आंना? बुरजा माने आगै दङ आंहा होनबा। आगैया सासेल' दंलै सनाजु, सासेल'सो आगै दङ नोंहा। अबाव होनबा आगैया? आंजों मानो गेलेनो फैया आगैया? आबै, आगैया अबाव? तु थांनि आगैखौ लायनो। आगै लायनो थांनो नोङो? बाबाखौ बुङै थां, आगैखौ लायनो थांनि, आगैजों गेलेगोन होननानै। बाबाया लाङा आंनो। आबै, आंनो आगै नांगौ गेलेनो। दालाय अबाव मोननांगौ? आगैखौ अबेनिफ्राय मोननो आङो? आंनो दानो नांगौ, दानो गेलेनो नांगौ आगै। इ जाम्बा, अबेनिफ्राय लाबोनांगौ आंलाय आगैलाय? नांगौ, आं आगैजों, आगैखौ मोनगोन, गेलेगोन। नांगौमोन आगै, आंना रावबो गैया गेलेनो, आगै नांगौ। आगैखौ बायनो थांगोन दखानाव। आबै तु दखानाव बायनो थांनि आगै। थांगोन र', गाबोन थांगोन दे, गाबोन। नाङा, दानो नांगौ आगैखौ। आया फैग्रोथों र', आया। होमबा आयालाय मानो दाबो फैयाखै? आइ बोरासो थांगोन न बायनो होनब्ला
आबै आंनाव फैसा दङ आगै बायनो आं फैसा दंखायो आंनाव आगै बायनो दोनखादों दे बायगोन थांनाय नोंना फैसाया बेसे जादों बुरजा मानि नांगोन फैसा आगै बायनोब्ला आरो जमायबावनांगोन जानाय नङा नोंनियाव थानाय फैसाया थांनाय सानैनि बेसे दङ थ' बुरजा नांगोन आगै बायनो फैसा औ होनबा आं सानैनि थां सानै थां आंनि गोसोनि साननायफोरखौ आंनि गोसोनि फिलिंखौ रादायनि सिगाङाव माबायदि बुजायनो बे बुजिखौनो मोना बुजिनोबो नाजाया गासैबो बाथ्राखौनो नेगेटिभ लायो गासैखौबो नेगेटिभ होननानैसो सानो बियो आं माबायदि बुजायनो रादायखौ बियो मानो दिनैसिमबो सानखौ हायासै दे आं मेगन नुयै मानसिनि फिलिंसआ माबायदि जानो हागौ आं मा साननो हागौ सासे मानसिखौ आं माबायदि साननो हागौ बेखौ मानो बुजियाखै बियो सासे मेगन नुयै आरो सासे मेगन नुनाय मानसिजों साननाय हनायफोरा एसेबाबो गुबुन जाखायो जों बायदि मेगन नुयै मानसिया जेब्लाबो इनसिकिउर फिल खालायखायो आगान गिनाय थायो आं बायदि खाना मानसिनि गोसोआव नेक्स्ट आगाना अबेबा हाखरावथ' गोग्लैया होननानै मेगन नुयैखायनो आरो बेबायदिनो आं आंनि जिउखौबो जिउआव सोलिबाय थानाय बेफोर थासारिफोरखौबो आं गिनाय मोनोना अबे मोनसे आगानाव जे आङो हाखराव गोग्लैगोन अबे मोनसे आगानाव आंनि आथिङा हाखराव गोग्लैगोन बेफोरखौनो सानफ्लांबाय थायोना आं गिनानै आं गोसोजों नुयोबाबो मेगनजोंथ' नुवाना आं गिनाय मोनो आरो गिखागोन आङो मानो गिया बयबो गिगोन आं बायदि जाबोला गोसोनि बोलोजोंलाय आं आरोलाय बेसेथ' सोलिबाय थानो हानो मेगनजोंनो नुवाबा आं अरायबो हाखराव गोग्लैजानो गियो आंखौ सोरबा हाखराव नारनानै गालांगोन बायदि मोनखाबाय थायो आं मानो गिया देनाय आं मानो गिया आंनि अबस्थाखौ मानो बुजिया रादाया आंथ' बेफोरखौ बिनि गाज्रिनि थाखाय खालायाखैना आं आंनि गोसोखौ एसे मोजां मोनदों एसे सुखु मोनगोन खोमा होननानैसो खालायदों साननाय हनायफोरा एसे सोलायदों होननानै बेयावथ' रादाया जेबो खैफोद थायाना आरो बेयाव रादाया माने एसेबां रागा जोंनांगौ दे आरो मालाया बुंब्लाबो आङो फोथायखायाना रादाया जे आंखौ सिट खालायदो होननानै बास आं गोसोआ गोजोनथो होननानैल' बेफोर गासै गुजि बाथ्राफोरा खर'आव फैबाय थानायखाय गोसोआ गोजोनथोल' होननानैसो आङो बेखौ बेबायदि खालामनो होनदोंमोन टिरा नोजोरावनो नांदों होनब्लालाय आफा नोजोरावनो नांदों आं बुंनाय लामाखिं बेबादिनो थांबाय था जों थाबैनो साक्सेस जागोन फिसा आंनि मुङा हाला मावो आङो फाला बांद्राय मिनिनाङा आफा खोनागोन बिसोर सानैनि गेजेराव बेबायदिनो सप्तासेनि गेजेर नांलायहोनो हाबाय थाबोलाथ' टेनसनानो गैया डाइरेक्ट सैलाया जाखागोन बिसोरो डाइरेक्ट डिभर्स जाखागोन आफा जोंनासो एसे लेट जाबाय आगोलनिफ्रायनो बेबायदि खालायनायमोनब्ला दासिम रादाया न'नि बायजोआव थासिगौमोन जेबो जायालै दाबो मेरला सम दं जोंफोरनि आखायाव बेबायदि नांज्लायहोबाय थानोसै जोंफोर आरो बिनि खोमायाव थांनानै मायबा माबि फुसुर होनोसै रादाया सानफ्रोमबो नांज्लाय न'नि बायजोआव थाहैबाय थागोन जोंफोर आरो बिनि खोमाखौ बुंफाव होबाय थासिगोन नायबाय था लासैनो गासैबो बे अफिस सम्पत्ति बिल्डिं न'हा जोंफोर सानैनि जागोन आबा जोंफोर सानैनि आफा जोंफोर सानैनि जागोन खामानिखौ जागायलायनोसै एसे रितुनि खोमायाव मायबा माबि सोना हैनो र' आफा आंनि मोजां गुननि बाथ्रा बुङै थां बेनि सिगाङाव जाहाथे बे हौवाखौ अना जायो सैया जायो आरो आंखौ लाइक खालायग्रा जायो टेनसन लानाङा मास्टार माइन्डखा अबेनि मानसि बेलाय फैयानो दिनै सानथिं मोनथिंनो उन्दुफैनानै दङ दिनैलाय सानबेलासियावनो मा उन्दुफैखो नोंलाय फैयानो मा जाखो मा माथोआ देहाया गाज्रि नामा माबोरैबा मोनदों मोनाखै माथो जाखो नांज्लायनानै फैदों नामा रितुजों मोजाङै बुङा मानो बाथ्राफोरखौ
मा जामारदों? नों खिन्थाबाय जोंफोरनि बाथ्राफोरखौ खिन्थाजोब्बाय नामा गासैखौबो? गैया नङा बेफोरनि थाखाय नङा गुबुन बाथ्रा। मा गुबुन बाथ्रा? आंनोबो खिन्थानो हाया नामा? दै बे मोख्रा सानैनि थाखाय नांज्लायनाय जादों हाला आरो बक्सिनि थाखाय। मा खालायखो बिसोरलाय? मानसिफोरजोंलाय मानोथो नांज्लायलायबाय थायो? आं जेबो खालायाखैलै रितुआ बै सैमानि फिसाखौ अफिसाव सोना दोनदों। सोर? थौजादों बै जाद गैयि बक्सिया। माबा खालायदों नामा? खालायनाय मा खालायगासिनो लासै लासैनो। मेगनजों नुजाहोआ बेफोर मानसिया बिराद सालाकखा। थगायग्राखौ थगायगासिनो सिरियै जेबो साउन्ड गैयालासिनो।